हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै जायफ्रानाखि PUBG गेलेयो फ्री फायार गेलेयो बिथांमोननि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारियै नायलांगोन आरो खोनासंलांगोन होननानै आङो नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो रंजालि बैसागुनि गोजोननाय हामलायहरबाय आरो लोगोसे गुड फ्राइडेआबो सफैबाय फैगोन सुक्रुबारावनो। खिजुर फरबनि जै जाथों ख्रिस्टियान समाजनि दिनैहाय खिजुर फरबमोन, बेनिखायनो बेखौ नोंथांमोननो खोनासंहोबाय आंनि गोसो गोरबोजों। नोंथांमोना मोजां मोनो ना मोना बेखौ आं जेबो बुंनो रोंला, बे नोंथांमोननि सायाव थाबाय। फैदो अब्ला जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो सुरु खालामनोसै। बे PUBG प्लेयारनि आखाइखौ नाय, मा मडेल खालामगासिनो दङ नोंथांमोना आखाइयाव नाय। बे भिडिअखौ नुनायनि उनाव PUBG फ्री फायार गेलेग्रा फंबाय बिनानावमोना जुदि PUBG फ्री फायारनिफ्राय गोजानाव थायाब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदि बेमार सोना लानो थांगासिनो दङ होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोना PUBG फ्री फायार गेलेनायनिफ्राय गोजानाव था आरो जानगाराव दोन। बे भिडिअ क्लिपखौ तामिलनाडु स्टेटनि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो बियो दा मोखां बिजाबाव गोख्रोङै भाइराल जागासिनो दङ। नैथियाव दङ जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाजों अनसायबाय थाजानाय बड'लेण्ड रादाब। बड'लेण्ड रादाबा दा टिभि केबोलाव जायगा मोनबाय। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ आरो बिथांमोना गावसिनि निउस चेनेलनि गेजेरजों आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजानो मिथिहोदों। दा जोंनि बड'लेण्ड रादाब जोंनि बर'नि गेजेराव मुंदांखा निउस चेनेल, नोंथांमोना बे बाथ्राखौहाय बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंनो हागोन, जाय बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी। बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायदों आरो गावनि गोसोजों रायजो राजानो गोजोननाय फोरमायदों आरो गावसिनि निउस फरायनाया जायाखैब्ला रायजो राजाखौ बानजायनो बुजायहरनो खावलायदों। नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ खोनासंलांना जाबाय। आङो बे भिडिअ क्लिपखौहाय बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय स्क्रिन रेकर्ड लानाय जादों। बर'फोरनि गेजेराव गोबाव सम जोङो नुबोदोंमोन, मोनसे समाव BL होननाय मोनसे केबल दंमोन जायखौ जोङो गोबां सुबुंफ्रा मिन्थिनो मोना, नाथाय क'क्राझार सहरनि सुबुंफ्रा मिथियोमोन। दिनै फैयै बड'लेण्ड रादाबा केबल टिभियाव होनो हाबाय गोबाव बोसोरनि उनाव। जोङो 3 बोसोर जोङो पर्टेलाव दंमोन आरो दिनै बे नाजानायाव दिनै जोंनि खौरांगिरिफोरनि रायजोनि अननाय आरो गोबां बर'नि जि मेलेमजिबि सुबुंफोरनि मदद होनाय गासैयावबो जोङो दिनै बे जाफुंसार जानो हादों। जोङो बेखौनो बुंनो नांगोन, खौरां बिजोङा दिनै गोख्रों जानानैल' जानाय नङा, बेखौ अनसायग्राबो ओंखारनांगोन। जोंनि गेजेराव दिनै गोबां पर्टेल निउस दङ, बिथांमोननि जौगानायखौबो जोंनि सरकारफ्रा जयै साननांगोन। आरो दिनै जोङो नुनो मोनदों जे खौरां बिजोंनि गेजेराव गाग्लोबनायाबो गोबां जागासिनो दङ। दिनै आसामावल' नङा, सारा बुहुमावनो दिनै नेसनेल मिडियाफोरनि जे खौरांगिरिफोरखौ गोबां गाग्लोबनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बिनि सायावबो जेन सरकारा मोजाङै नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ हमनायनि थाबै राहा लानांगौ। आरो जोङो बुंगोन बर'फोरनि गेजेराव खौरां बिजों बुङोब्ला दिनै सानथ्र'हायै माखासे पर्टेल निउसफोर ओंखारदों, जेन मोनफ्रोमबो मोनसे आब्रुथियै फैनानै नैबे थासारिखौ जेन बयबो मोनहैनो हायो। दिनै क'क्राझाराव जोङो बे IFSC केबल चेनेलनि अनजिमाया जाहैबाय गासै 276 एबा 276 बेवहाय जोङो केबल नाम्बार होनाय जादों। आरो क'क्राझार सहराव साफ्रोमबो जाय बिथांमोना केबल लादों, IFSC केबल लादों, बिथांमोना नायनो हागोन दिनैनिफ्राय। आरो आङो बेखौ खावलायदों जोंनि रायजो राजाफोरनाव, माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला जोंनो फोरमायनांगोन, जोंनो थाखाय मोजाङै बोसोन होनांगोन। गाज्रिजों नङा, सोंखारिनायजों नङा, गावनि फंबाय साननानै गावनि उन्दै साननानै दिनै जोंखौ बोसोन होनांगोन। आं बेखौनो खावलायो। आरो इयुननि समाव जोङो बे खौरां बिजोंखौ थाबैनो सेटेलाइट एबा टिभि चेनेलाव लांनो हानायनि जेन जोङो बयबो जोंखौ मदद होगोन, थुलुंगा होगोन, आं बेखौनो खावलायनाय थाबाय। दा बेखिनि भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायबाय आरो नुनानै खोनानानै नोंथांमोना मा सानखो बेफोरखौ कमेन्ट बक्सआव फोरमायबानो जाबाय। आरो जोबथारनायाव लोगोसे गुड फ्राइडे आरो बैसागु एखे जाबाय, सरजाबजोब्बाय। बेनिखायनो लोगोसे बयखौबो गुड फ्राइडे जाग्रा, बैसागु जाग्रा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। जायफ्रा मोजां मोनदों लाइक, शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोनाथ' रंजा बाजायै बैसागु मोसासिगोन आरो गुड फ्राइडे जाग्राफोरनिथ' दुखुसो जाहैबाय, दुखु सैनाय। आरो बैसागु बुङोब्ला जोंनि बर'नि रंजानाय दिन जाहैबाय। आरो गुड फ्राइडे होनोब्ला धोरोमनि फारसे थाङो, माने ख्रिस्टियान समाजनि, माने जिसु ख्रिस्ट'आ दुखु सैनाय सान। बे सानावहाय दा जिसु ख्रिस्ट'आ दुखु सैगासिनो दङ
गुड फ्राइडे जायो सुक्रुबार गोलैफैयो अब्ला जिसुआ क्रुसाव दोथाबजागोन आरो क्रुसाव दोथाबनायनि 12 बाजि उनावहाय जिसुआ क्रुस दंफाङाव मुंख्लं जागोन मुंख्लं जानायनि 4टा 5टा टाइमावहाय जिसुखौ क्रुस दंफांनिफ्राय बोख्लायनानै मोनसे हाखराव दोनगोन आरो बियो बे हाखरावनो सानथाम थागोन आरो बियो सुनिबार हर देवबार हाबनाय लोगो लोगो गावनि गोथै देहाखौ लानानै गोथाङै थांफिनगोन दा बेनो गुड फ्राइडेआ ओमफ्राय बैसागुआथ' जों बर'नि रंजानाय जाहैबाय माने कालसारावनो गोलैयो जोंनि बर'नि कालसारावनो बैसागुआ जोङो बयबो रंजानो हायो बैसागुखौ नोंथांमोनहा रंजादो गोसोबायदि दा आंथ' नोंथांमोनजोंहाय रंजानोबो खाथियाव गैया जाहैबाय गोसोमोन थांनो नाथाय उफाय गैया गोरिब अबस्था मा खालामनो दा बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय गोजोन्थों